जेमसी प्रेस लर्ड बयखौ जिसु ख्रिस्टनि गोजोन्थों। आङो दिनैहाय आरो मोनसे भिडिअ आं बानायनो सानदों, जाबाय नंखाय नाबिनि माने नंखाय नाबिया माबायदि आरो जों बेखौ बोरै सिनायगोन बेनि सोमोन्दै आरो माने गोबां मानसिफ्रा दिनै बे मोनसे बिसय सोदना दङ। बिसोरो गोबां मानसिफ्रानो होनो नंखाय नाबि नाथाय बेखौ मिथिया बिसोरदि नंखाय नाबिदि माबायदि महर लाना फैगोन बेखौ मिथिया। सोरबाया नंखायखौसो नंगौ होनो, ओमफ्राय नंगौखौसो नंखाय होनना बुङो। नंगौ नाबिखौसो नंखाय नाबि, ओमफ्राय नंखाय नाबिखौसो नंगौ नाबि होनो। बेनिखायनो दा आङो जे भिडिअ बानायदों बेयाव आं एक्सप्लेन खालामनो नाजागोन, फोरमायनो नाजागोन दि माबायदिखौ नंखाय नाबि होनो, माबायदिखौ नंगौ नाबि होनना बुङो। जेब्ला आं स्टार्ट खालामनि। माथाइनि 7 बालाब बिनि माथाइनि 7 बालाब बिनि 15 सिरिनिफ्राय 20 सिरिसिम। मेथ्यु चैप्टार 7 verse 15 निफ्राय लानानै 20 सिम। बेयाव ओरैबायदि होनदों, नंखाय नाबिफोरनिफ्राय गाव गावखौ हमथा, बिसोरो मिन्दाफोर बादि सोद्रोमा जाफ्लेनानै नोंनियाव फैगोन, नाथाय गोसो सिङाव बिसोरो सिखावफोर बादिसो। नोंसोरो बिसोरनि मावनायफोरजों बिसोरखौ मिथिगोन। सुजाय बिफाङाव द्राक्षा बिथाइ थाया आरो गान्दा सालायाव दुम्ब्रु बिथाइ थाया। मोजां बिफाङाव मोजां बिथाइ थायो, नाथाय गाज्रि बिफाङाव गाज्रि बिथाइ थायो। मोजां बिफाङाव गाज्रि बिथाइ थाया आरो गाज्रि बिफाङाव मोजां बिथाइ थाया। मोजां बिथाइ थायि बिफाङा दानफायनानै अराव गारसनजागोन। बेनिखायनो सोलोंग्रा नाबिफोरखौ नोंसोरो बिसोरनि मावनायफोरावनो सिनायगोन। जे आं दा फरायदों बियो बे मबाइल एपनिसो, आं मबाइल एपनिफ्रायसो फरायदों आरोखि आं। बेयाव मा होनदों, नंखाय नाबिफोरनिफ्राय गाव गावखौ हमथा, बिसोरो मिन्दाफोर बादि सोद्रोमा जाफ्लेनानै नोंनियाव फैगोन, नाथाय गोसोआव सिङाव बिसोरो सिखावफोर बायदिसो होनना बुंदों। माने मा होनदों, सायाव बिसोर मेन्दा खोमोन बायदि गानना फैगोन, नाथाय सिङाव बिसोर सिखावफोर होनना बुंदों। माने मेन्दा खोमोन माने ओरैबायदि धार्मिक दिन्थिगोन, ओरैबायदि गोदै बाथ्रा बुंगोन, ओरैबायदि नोंखौ बुरखायगोन, ओरैबायदि सैथो बाथ्रा बुंगोन बियो। बाइबेलजों गोरोबनाय बायदि मोनगोन नोङो, नाथाय सिङाव सिखावफोर बायदि। माने मा, मेन्दा खोमोन ओमफ्राय सिखाव होनना बुंदों। मेन्दा खोमोन माने गावखौ धार्मिक ओमफ्राय सैथो मोजां दिन्थिगोन आरो बियो, नाथाय सिङावहाय बियो नोंखौहाय गुलाय गुजाय खालामगोन। नोंनि जिबनाव, नोंनि आत्मायाव, नोंनि लोगोफोरखौ, नोंनि मददखौ गुलाय गुजाय खालामगोन। माबोरै खालामगोन बियो होनब्ला, बाथ्राजों, मिहि बुद्धिजों। जेब्ला जों नायो बाइबेलाव गोजाम रदायाव फरायबा मोनो जागायजेननायावहाय, जेब्ला आदम हौवाखौहाय माने सैताना जिबौ जानानै हौवाखौ बुरखायदों। माबोरै, बे फिथाइखौ जादो बे मोजां होननानै माबोरै बुरखायदोंमोन, मिहि बुद्धिजों बुरखायदोंमोन, नाथाय हौवाया आन्दाज मोनाखै गावखौहाय। थिग बिदिनो बे नंखाय नाबियाबो ओरैबायदि मिहि बुद्धिजों बाहायगोन, नोङो आन्दाज मोननाय नङा होनना बुंदों आरोखि बेवहाय। बे नोंसिनियाव फैनानै गोबां गुलाय गुजाय लाबोगोन, गोबां बाइबेलनि बाथ्रानि बेरेखा बुंगोन, ओमफ्राय नोंसोरखौ आन्दायहोगोन। सायाव मेन्दा खोमोन गानगोन, खोमोननि बिगुर गानगोन, धार्मिक दिन्थिगोन, सैथो दिन्थिगोन, नाथाय बिसोर सिङाव सिखावफोर बायदि। जेब्ला बियो नोंसिनाव हाबगोन अब्ला बियो उल्थां फाल्थां बाथ्रा बुंगोन, बाइबेलनि बेरेखा बुंगोन, बाइबेलनि बाहेरा बाथ्रा बुंगोन बियो। गोबां सौथुगोन, गोबां सुद्र होगोन बियो नोंखौहाय। बेखौ होनदों सिखावफोर होनना बुंदों। सिखावफोरा मा खालामो, गोदाव सोराव खालामजोबो माबाफोरखौहाय, मेन्दाफोरखौहाय। बेबायदि आरो फालोफोरखौहाय गोदाव सोराव खालामो, बेबायदि आरो नोंसोरखौहाय गोदाव सोराव खालामगोन। माबोरै गोदाव सोराव खालामगोन होनब्ला, इसोरनि बाइबेलनि बेरेखा बाथ्राफोर बुंनानै नोंसोरखौ आन्दायहोगोन। मानोना आरो
नोंसोरो बिसोरनि मावनायफोरजों बिसोरखौ मिथिगोन। सुजाय बिफाङा द्राखा फिथाइ थाया आरो गान्दा सालाया दुम्ब्रु फिथाइ थाया होनना बुंदों। नोंसोरो बिसोरनि मावनायफोरजों बिसोरखौ मिथिगोन। सुजाय बिफाङाव द्राखा फिथाइ थाया आरो गान्दा सालाया दुम्ब्रु फिथाइ थाया होनना बुंदों बेवहाय। माने दुम्ब्रुआ दुम्ब्रु सुजाया सुजायखा होनना बुंदों बेवहाय। जेरै सुजायनिफ्राय द्राखा फिथाइ मोना। सुजाया माखौ जायो? माने गोब्राब बाथ्रा, माने गाज्रि बिस गोनां। जेरै बैग्रि खानांब्ला गोब्राब जायो, माबा मोनसे सुगोनां जेनेबा लेबु बिफां बिनिफ्राय फिथाइ खानो गोब्राब जायो नङासै? थिग गाज्रि मानसिया मालाबाबो मोजां बाथ्राखौ बुंनो हानाय नङा। आरो बियो बुंब्लाथाय बिनि बुंनाय बाथ्राफ्रा गोब्राब जागोन आरो आन्दायहोग्रा जागोन। सुजाया सुजायखा, द्राखाया द्राखा फिथाइखा, दुम्ब्रुआ दुम्ब्रुखा। माने मा होनदों? सुजाया द्राखा फिथाइ थायनो हाया, ओमफ्राय गान्दा सालाया दुम्ब्रु फिथाइ थायनो हाया होनना बुंदों। थिग सासे गाज्रि मानसिया, सासे नंखाय नाबिया मालाबाबो इसोरनि बायदि एखे महर लानो हाया होनना बुंदों। नंखाया सबसमाय नंखाय बाथ्रा बुंगोन। नंखाय नाबि माने बाइबेलनि बाहेरा बुंगोन, बिसोरखौ नंखाय नाबि होनना बुङो। जाय नाबिया, जाय मानसिया बाइबेलनि बादगा, माने बाइबेलनि बाहेरा बाथ्राफोर बुङो, बे गासिबो नंखाय नाबि गोजा। जे बाथ्राया बाइबेलावनो गैया बेयाव बे बाथ्राखौ बे बुंगोन, अब्ला सानदों बेनो नंखाय नाबि। माने नंखाय नाबिया बाइबेलनिफ्राय जुदि बाहेरा बुंदोंब्ला, माने जायहा बाइबेलनि बाहेरा बुंदों नाथाय बे बाथ्राया बाइबेलावनो गैया, अब्ला सानदों बे मानसिया नंखाय नाबि। बे बाइबेलावनो दोन दुम्ब्रुआ दुम्ब्रुखा, सुजाया सुजायखा। थाइजौ बिफाङा थायो, खान्थाल बिफाङा खान्थाल फिथाइ थायो। सब बिफाङा गावबागाव फिथाइ थायो। थाइजौ बिफाङा खान्थाल फिथाइ थायनो हाया, ओमफ्राय खान्थाल बिफाङा थाइजौ फिथाइ थायनो हाया। गावबागाव बिफां गावबागाव फिथाइ। थिगनो बिनि मावनाय दांनायफ्रा बाइबेलजों गोरोबदोंना गोरोबाखै, बिनि मेसेज होनायफ्रा बाइबेलजों गोरोबदोंना गोरोबाखै, बे मानसिया इसोरनि बोसोन मानिनो हादोंना हायाखै, जों बेखौ नायनांगोन। बियो बुंदों मोनसे नाथाय मावदों मोनसे, बियो लिरनाय दं मोनसे, बुङो मोनसे, अब्ला सानदों बेनो नंखाय नाबि। नंखाय नाबिनि सिंफोरखौ बुंसै आं। माने नंखाय नाबिया माबायदिनो बियो गाज्रि, बिनि बुंनाय बाथ्राया बाइबेलाव गैया, अब्ला सानदों बे नंखाय नाबिसो। ओमफ्राय जायनि बुंनाय बाथ्राया जुदि बाइबेलाव गोरोबदों अब्ला बे नंगौ, नाथाय जायनि बुंनाय बाथ्रा बाइबेलजों गोरोबा बे बाथ्राया बे नंखाय नाबि। दा जों नायनि हुदा बिजाबावहाय, हुदा बिजाबनि 18:21-22। आं मबाइल एपनिफ्राय फरायगोन आं। हुदा बिजाब बेयाव होनदों, नोंसोरो गावसोरनि गोसोआव बेबादि सानोब्ला बे बुंनाया फोरबोनिफ्राय नंगौना नङा जों माबोरै मिथिनो? नोंसोरो मिथिदो जायनि रायथिनाया फोरबोनिफ्राय नङा बिनि रायथिनाया जाफुङा। बियो गावनि बोलोजोंसो बुंदों, बेनिखायनो नोंसोर बिखौ गिनो नाङा। मा होनना बुंदों बाइबेलावहाय? हुदा बिजाबनि 21 सिरिनिफ्राय 22 सिरिसिम। नोंसोरो गावसोरनि गोसोआव बेबादि सानोब्ला बे बुंनाया फोरबोनिफ्राय नंगौना नङा जों माबोरै मिथिनो? नोंसोरो मिथिदो जायनि रायथिनाया फोरबोनिफ्राय नङा बिनि रायथिनाया जाफुङा। बियो गावनि बोलोजोंसो बुंदों, बेनिखायनो नोंसोरो बिखौ गिनो नाङा होनना बुंदों बेवहाय। माने मा होनदों? जायहा नंगौ नाबि, बे नंगौ नाबिनि बुंनाया जाफुंगोन होनना बुंदों। जाय नाबिया प्रफेट होदों एबा जाय नाबिया मेसेज होदों, बिनि बुंनाय बाथ्राया जाफुङा जों बेखौसो नायनांगौ। जाय नाबिया बुंबाय बिदि जागोन होननानै, आरो जुदि जाफुंदोंब्ला सानदों बे नंगौ नाबि। ओमफ्राय जाय बुंदों मोनसे नाथाय जायाखै, अब्ला सानदों बे नंखाय नाबि। आरो मोनसे प्रमान दंबावो, 1 ज'हननिनो 4:8। बेयाव होनदों, एक ज'हननि 4:8 बेयाव ओरैबायदि होनदों, बे नंखाय नाबिफ्रा संसारनि आरो संसारनि बाथ्राफोरखौ बुङो आरो संसारनिफ्राय बिसोरनिखौ खोनासङो। आं खेबसे फरायबावनां,
1 John chapter 4 and verse 5 जिसुङै बे नंखाय नाबिफ्रा संसारनि आरो संसारनि बाथ्राफोरखौ बुङो आरो संसारिनिफ्रा बिसोरनिखौ खोनासङो। सयपद नाथाय जोङो इसोरनि जायफ्रा इसोरखौ मिथिगौ बिसोरो जोंनिखौ खोनासङो। जायफ्रा इसोरनि नङा बिसोरो जोंनिखौ खोनासङा। बेजोंनो नंगौ आरो नंखायनि जिउखौ मिथिनो हागोन। अनजाग्रा लोगोफोर दे जोङो गावजों गाव अनज्लायनि मानोना अननाया इसोरनिफ्राय फैयो। जायफ्रा अनो बिसोरो इसोरनि फिसाफोर आरो बिसोरो इसोरखौ मिथिगौ। मा होनदों बेवहाय 1 ज'हननि 4 बिनि 5 पदआवहाय बे नंखाय नाबिफ्रा संसारनि आरो संसारनि बाथ्राफोरखौ बुङो आरो संसारिफ्रा बिसोरनिखौ खोनासङो। ओमफ्राय 6 पद नाथाय जोङो इसोरनि जायफ्रा इसोरखौ मिथिगौ बिसोरो जोंनिखौ खोनासङो। जायफ्रा इसोरनि नङा बिसोरो जोंनिखौ खोनासङा। बेजोंनो जोङो नंगौ आरो नंखायनि जिउखौ मिथिनो हागोन। मा होनबावदों बेवहाय जायहा नंखाय नाबिनो बे संसारनि बाथ्राखौल' बुंगोननो, संसारनि मानसिफोरखौ हामजागोननो। मा होनदों नंखाय नाबिया संसारनि बाथ्राखौ बुंगोन ओमफ्राय संसारनि मानसिफोरखौ हामजागोन। ओमफ्राय जायहा इसोरखौहाय जिसु ख्रिस्ट'खौ इसोर होननानै जायहा गनायगोन बे नंगौ जिउ आरो जायहा सोरगोनि बाथ्रा बुंगोन बे इसोरनि। बेयावनो जों हमनो हागोन। माथायाव होनदों सुजाया द्राखा फिथाइ थायनो हाया ओमफ्राय गान्दा सालाया दुम्रु फिथाइ थायनो हाया। मोजां बिफाङा मोजां फिथाइ थायो ओमफ्राय गाज्रि बिफाङा गाज्रि फिथाइ थायो। नोंसोर बेयावनो मिथिगोन होनना बुंदों आरोखि नंगौ आरो नंखायखौहाय। माने आं खोन्थानोसै आङो जायनि बुंनाय बाथ्राफ्रा बाइबेलजों गोरोबा बे गासिबो नंखाय नाबि। जाय मानसिया बाइबेलनि बाहेरा बुङो माने जे बाथ्रा बाइबेलावनो गैया माने बाइबेलाव होनदों नालाय दंख' दाबोखा गैयिखौ दासोदे होनना बुंदों आरोखि। जे बाथ्रा बाइबेलाव गैया बे बाथ्राखौ बे जुदि बुङोब्ला बे सानदों बे नंखाय नाबि। बाइबेलाव गैयि बाथ्राखौ जुदि बुङोब्ला बे सानदों बे नंखाय नाबि। बेयाव मोनसे हमनो हागोन। ओमफ्राय मोनसे जाहैबाय बियो बुंनायालाय मोजां मोजां बुङो नाथाय बिनि मावनायफ्रा खायथ्रा माने गोरोबा। बिनि बुंनायजों बिनि मावनायजों गोरोबा अब्ला सानदों बेबो बिदि आरो बुङो मोजां नाथाय गावनो बिदि मावाब्ला सानदों बे नंखाय। ओमफ्राय 3 नाम्बार नंखाय नाबिनि बुंनाया माब्लाबाबो जाफुङा। माने बियो जे बाथ्रा बुंदों बे जाफुङाखै अब्ला सानदों बे नंखाय नाबि। सोरबा नाबिया सोरबा प्रफेटआ माबा मोनसे होनदोंब्ला सानदों माने माबा मोनसे प्रफेट होबाय बा माबा मोनसे प्रफेसि होबाय माबा मोनसे बाथ्रा बुंबाय बा माबा मोनसे मेसेज होबाय नाथाय बिनि बुंनाय बाथ्राया जाफुङाखै अब्ला सानदों बे नंखाय नाबि। माने नंगौ नाबिनि बुंनाया अरायबो जाफुङो। जेरै जों बाइबेलाव नायो एलिजाया आरज खालामदों एलिजा बुंदों अखा हानाय नङा हायाखै। एलिजा बुंदों अखा हागोन हादों। बे सासे नंगौ नाबिमोन। जेरै मसे होनदों माहामारि फैगोन माहामारि फैदों बायदि बायदि आरोखि। बिदिनो नंगौ नाबिनि बुंनाया जाफुङो आरो नंखाय नाबिनि बुंनाया जाफुङा बे मोनसे। आरो मोनसेया जाहैबाय 1 ज'हननि 4:5-6 होनदों नंखाय नाबि संसारनि बाथ्राफोरखौ बुंगोन बा संसारनि मानसिफोरा बेखौ हामजागोन। माने मा मोजां बाथ्राल' बुंगोन नोंखौ पापाव मावनो थुलुंगा होगोन बेबायदि आरोखि। ओमफ्राय नोंखौहाय सिगिनाय नङा नोंखौ बाहायनाय नङा। नाथाय इसोरनि जिउआ माने नंगौ जिउआ नंगौ नाबिया सोरगोनि बाथ्राखौ बुंगोन। संसारनिफ्राय फैनाया संसारनि बाथ्रा बुंगोननो बा सोरगोनिफ्राय फैनाया सोरगोनि बाथ्रा बुंगोननो। जुदि सोरगोनिफ्राय फैनाय नाबिया नंगौ नाबिया नोंखौ पापा मा बेखौ नोंनो खोन्थागोन। माबोरै खालामबा बासायजागोन माबोरै खालामबा नोरकाव थांगोन बेखौहाय नंगौ नाबिया खोन्थागोन। नाथाय नंखाय नाबिया नोंखौ थुलुंगा होगोन पाप मावनोहाय रायथानाय नङा नोंखौ होबथानाय नङा। नाथाय इसोरनि नाबिया नोंखौ रायथागोन नोंखौ रायगोनबो जानो हागौ बुगोनबो नोंनि जिबनखौ बासायनो थाखाय। नाथाय नंगौ नाबिया सैथोखौ बुङो गाज्रिखौ बुङा। अब्ला बेयाव नोंसोर हमनो हागोन नंगौ आरो नंखाय नाबि। आरो आं खेबसे खालामबावनि नंगौ नाबि ओमफ्राय नंखाय नाबिखौ जों बोरै हमनो हागोन। जायनि बुंनाय बाथ्राफ्रा बाइबेलजों गोरोबो बेयो नंगौ नाबि। ओमफ्राय जायहा बाइबेलनि बाहेरा माने बाइबेलावनो गैया बे बाथ्राया बेखौ बुङोब्ला बे नंखाय नाबि। आरो जाय नाबिया माबा मोनसे प्रफेट होबाय बा माबा मोनसे प्रफेसि होबाय बे बाथ्राया जुदि जाफुङाखैब्ला सानदो बे नंखाय नाबि। आरो जुदि बिनि बुंनाय बाथ्राफ्रा जुदि जाफुंदोंब्ला सानदो बे नंगौ नाबि।
ओमफ्राय जाय नाबिया संसारनि बाथ्राफोर बुङो एकदम सिगियाबो मायाबो नोंखौ रायफ्रियाबो पाप मावनाय बेयो नंखाय नाबि जाय मानसिया नोंखौ पाप मावनो हमथायो जाय मानसिया नोंखौ पाप मावनो थाखाय रायफ्थायो बिसोर नंगौ नाबि ओमफ्राय सोरगोनिफ्राय फैनाया सोरगोनि बाथ्रा बुंगोन नों इसोरनि रायजोनि बाथ्रा बुंगोन बासा जानायनि बाथ्रा बुंगोन गोसो सोलायनायनि बाथ्रा बुंगोन पाप सिमा लानो पाप खिमा लाहोनो थिनगोन आरो नोरगा माबायदि बेखौ खोन्थागोन नाथाय नंखाय नाबिया नोंखौ मालाबाबो सोरगो आरो नोरगनि बाथ्रा बुंनाय नङा खालि नोंखौ पाप मावनो थुलुंगा होगोन दानो जों हमनो हागोन नोंगौ नंखाय नाबि नाथाय जोंनि मानसिफ्रा गोदाव सोराव नंगौखौ नंखाय होनो नंखायखौ नंगौ होनो बेखायनो मालाबाबो साना हवा दा बुं नंखायबा नंगौ सम नाय माने बाइबेलाव होनदों आनजाद लाबो होनदों जों आनजाद लानांगौ जों गोदाव सोराव जों नंखाय नाबि होननाङा जेरै जों नायो जेरेमिया प्रफेसि होदों नोंसोरो बाबेल नोगोराव लांजागोन नोंसोर बन्दि खालामजागोन होनना बुंदों अब्ला नायदो बेसेबांबा बोसोरनि उनावहाय बे जेरेमियानि नाबिनि बुंनाया जाफुंदों ना जाफुङाखै जाफुंदों सादा मेसा दाननेट आबजुनिखौ बिसोरो साब्रैबो दालाय थांनांदों बाबेल नोगोरावहाय गोबां इजराइलफ्रा हमना लांजादों जेब्ला जों जेरेमियानि लास्ट अयदाखौ जेब्ला जों फरायो बेयाव लिरनाय दङ बिसोर लांजादों आरो जों नायबावनि जेसिया नाबिया होनदों जेफानिया नाबिया होनदों गोबां नाबिफ्रा होनदों नै ख्रिस्ट' फैगोन बासायग्रा फैगोन बियो सुबुं माहारिनि थाखाय फैगोन बेयो ख्रुसाव होजागोन बेखौहाय जों सिनायनाय नङा बेयो ओरैबायदि जादों बिनि महरखौबो जों सिनायनो हायाखै बे लिरनाय दङ जेसियावहाय अब्ला नायदो जेसिया नाबिया जिसु ख्रिस्ट'नि बेसेबांबा बोसोर सिगां बुंदोंमोन बासायग्रा फैगोन जेसिया थैलांबाय जेरेमिया थैलांबाय दानिया सादामसेया थैलांबाय मालाखि जेखारिया थैलांबाय बेसेबांबा बोसोरनि उनावसो जेसिया नाबिनि बुंनाया जाफुंदों ना जाफुंदों जेरै जों नायनो हायो जेरै प्रफेट बादिदासि बेयो होनदों बीजेपीया देरहागोन नंमारगौ बीजेपीया देरहाखादों बेबायदि आरो मा जिस कमरे में मैं प्रेयर कर रहा था उस कमरे में मुझे एक दर्शन आया और मेरी आंख खुली है एक स्वर्गदूत मेरे सामने आया और उसने मुझे करेक्ट बताया इतने टाइम पे इतने बजे और इतने ये होने वाला है लेकिन मैं बताना नहीं चाहता था लेकिन मैं बता रहा हूं आज लाइव मुझे देख रहे हैं आप नोट कर रहे हैं अपनी डायरी में आपके देश का अगला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सिंह जी होंगे लेकिन परमेश्वर का आत्मा हमारा कहता है कि दुआएं करो दुआएं आप अपने हर एक देश के लिए अपने देश के लिए अपने देश के प्रधानमंत्री के लिए भी जब प्रार्थना करेंगे यही पार्टी दोबारा जीत जाएगी यीशु मसीह के नाम से आमीन। परमेश्वर ने आपको प्रार्थना करने का आत्मा दिया हालेलुया हालेलुया परमेश्वर का आत्मा हमारा कहता है आपकी प्रार्थनाओं से नरेंद्र मोदी की जीत ये साबित करती है कि हमारे देश की जनता बेहद समझदार है देश को कैसा नेतृत्व देना है ये तय करने की क्षमता देश की जनता में है क्योंकि देश की जनता ने जाति पाति धर्म सियासत से उठकर वोट दिया जनता ने वंशवाद की राजनीति को नकार दिया जनता ने समझदारी से हर मुद्दे पर देश को ऊपर रखा समाज को ऊपर रखा और वोट दिया बीजेपी को 303 सीटें मिली जबकि एनडीए को 348 सीटों पर जीत हासिल हुई असल में अब तक तो ये होता था कि एमपीज पीएम को चुनते थे आज ऐसा लगा कि पहली बार किसी पीएम ने एमपीज को चुनवाया मतलब ये कि नरेंद्र मोदी के नाम पर नरेंद्र मोदी के काम पर देश भर में वोटिंग हुई जनता ने न पार्टी देखी न उम्मीदवार देखा सिर्फ मोदी के नाम पर वोट दिया और उसका नतीजा यह है कि देश के इतिहास में पहली बार किसी नॉन कांग्रेस सरकार को जनता ने लगातार दूसरा मौका दिया पहले से ज्यादा सीटें देकर मौका दिया जवाहरलाल नेहरू और इंदिरा गांधी के बाद नरेंद्र मोदी लगातार दूसरी बार बहुमत की सरकार बनाने वाले प्रधानमंत्री हो गए वैसे ये कहना गलत नहीं होगा कि आज की जीत नरेंद्र मोदी की जीत है मोदी के काम की जीत है इसलिए आज जब जीत के बाद नरेंद्र मोदी पार्टी के कार्यकर्ताओं से मिलने बीजेपी मुख्यालय पहुंचे तो पूरा इलाका मोदी मोदी के नारों से गूंजने लगा प्रॉफिट विजेंदर सिंह जी ने 27 जनवरी 2019 को भविष्यवाणी की थी कि अगला देश का प्रधानमंत्री एक बार फिर से
श्रीमान नरेंद्र मोदी जी बनने के लिए जा रहे हैं। आपके देश का अगला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सिंह जी होंगे। और जैसा पवित्र आत्मा ने उन्हें बताया ठीक वैसा ही हुआ और आज ये भविष्यवाणी पूरी हुई है और ये सारी आदर और महिमा सिर्फ परमेश्वर के नाम को देते हैं। राजेंद्र सिंह दाखलि होनदोंमोन गोजौनिफ्राय माबा मोनसे गोलैगोन नाथाय साइन्टिस्टफोरा बेखौ आन्दायगोन होनना बुंदोंमोन। नंमारगौ बेबायदिनो गोजौनिफ्राय मोनसे जिनिस गिदिर गोग्लैफैदों अर जोंनानै ओमफ्राय साइन्टिस्टफोराबो आन्दायदों बेयो मा बुस्थु। प्रॉफिट जी की एक और भविष्यवाणी हुई पूरी। प्रॉफिट जी ने नए साल में कहा कि मैं देख रहा हूँ आसमान से कुछ आग के गोले गिरते हुए देख रहा हूँ और साइंटिस्ट भी इसको प्रूफ नहीं कर पाएंगे। आप न्यूज चैनल पर इसको सुनेंगे। मैं देख रहा हूँ आग लग रही है, कुछ आसमान से आग गिर रही है। कुछ लोग साइंटिस्ट इस बात को पहचान नहीं पाएंगे कि ये क्या हो रहा है। कुछ ऐसी चीजें आपको देखने को न्यूज में मिलेंगी। प्रोफेसी फुलफिल। नागौर के एक गांव में एक रहस्यमयी घटना सीसीटीवी में कैद हुई है। यहां रात के वक्त बड़ाइली गांव में आसमान से एक आग का गोला आकर गिरा। जमीन पर गिरने से पहले उस गोले से तेज रोशनी निकली और एक तेज धमाका भी हुआ, जिसके बाद ये गोला एक खेत में जा गिरा और ना ही खेत में गोला गिरने के कोई निशान मिले हैं। इस हैरान करने वाली घटना की तस्वीरें यहां लगे एक होटल के सीसीटीवी कैमरे में कैद हुई, जिसकी मालिक ने पुष्टि भी की है। मैं देख रहा हूँ आग लग रही है, कुछ आसमान से आग गिर रही है। तो मैंने देखा कि रात को 1:37 पर आसमान से कोई आग का गोला गिरता हुआ दिखाई दे रहा है, जिसकी चमक बहुत तेज थी। शायद कोई उल्का पिंड है या कोई आग का गोला था। मैंने आस पड़ोस के खेतों में भी ढूंढा, लेकिन वहाँ पर कुछ मिला नहीं। इसका मतलब समझ जाना कि परमेश्वर ऊपर रहता है और आफत जो है अगर ऊपर से आई है तो ऊपर से ही वो आफत को हटाने वाला यीशु मसीह के सामर्थ्य नाम में बुंदोंब्ला जाफुंगोन ना जाफुंगानो बेखौ नेबाय था। जुदि नेगासेयावबो जुदि जायाखैब्ला सानदो बे नंखाना बे। जुदि जाफुंदोंब्ला सानदो बे नंगौना बे। दिनैहाय इसोरा गेदेरखौ बाहायदों उन्दैखौ बाहायदों। ओइ बै उन्दै गथ' नंखायना बियो नंखाय जिउसो बाहायदों ना दा बुं। बै मानसि गेदेरखौबो नंखायना बियो ना दा बुं। माना बाइबेलाव होनदों जयेलनि 2:28 होनदों। जयेलनि 2:28 ओरैबायदि लिरनाय दं। आरो बे घटना जानायनि उनाव आङो गावनि गोथार जिखौ बयबो मानसि जाथिनि सायाव लुनानै होगोन। अब्ला नोंसोरनि फिसाज्ला आरो फिसाजोफ्रा नाबिनि समान रायग्रा जागोन। नोंसोरनि बोराय बुरैफ्रा सिमाङाव नुगोन आरो नोंसोरनि जोहोलावफ्रा दर्शन मोनगोन। 29 पद। बे समाव आङो गावनि गोथार जिखौ गलामजोफोरनि सायाव लुनानै होगोन। प्रेज द लर्ड। मा होनो बेवहाय आङो जोबनाय दिनाव गावनि गोथार जिखौ लुनानै होगोननो। बे जोबनाय दिनाव माने गावनि गोथार जिखौ लुनानै होगोननो। नोंसोरनि फिसाज्ला फिसाजोफ्रा मा होनदों? नोंसोरनि फिसाज्ला आरो फिसाजोफ्रा नाबिनि समान रायग्रा जागोन। नोंसोरनि बोराय बुरैफ्रा सिमाङाव नुगोन आरो नोंसोरनि जोहोलावफ्रा दर्शनफोर मोनगोन। बे समाव आङो गावनि गोथार जिखौ गलामजोफोरनि सायाव लुनानै होगोन। नायदो दिनै गोबां इसोरा गोबां मानसिफोरखौ बोखांगासिनो दङ। गोबां मानसिफोर गोथार जिउ होगासिनो दङ। सोरबा बोरायनानैसो सोरबा नाबि जादों, सोरबा सेंग्रा नाबि जादों, सोरबा हाबा जानाय मानसिया नाबि जादों, सोरबा देरफुनाय गथ'आ नाबि जादों। बिदि गोबां नाबिफोर उजिदों। नाथाय रावखौबो सासे गथ'आनो जा, सासे उन्दै गथ'आनो जा एबा देरफुनाय गथ' जा, 10 बोसोर जा, 20 बोसोर जा, 15 बोसोर जा, 12 बोसोर जा, एबा बोराय मानसि जा एबा बुरै मानसि जा, रावखौबो नंखाय नाबि दाहो गोदाव सोराव। मानो होनबा बाइबेलाव होनदों, जेराव जों फरायो माथाइनि 12 अध्यायावहाय, माथाइनि 12 अध्याय 31 फरायगोन आं। बेनिखायनो आङो नोंसोरनो मिथिहोयो, मानसिनि मोनफ्रोमबो पाप मावनाय आरो निन्दिनाय दाया निमाहा होजागोन। नाथाय सोरबा गोथार जिखौ निन्दिब्ला बियो बे दायनिफ्राय निमाहा मोनथारनाय नङा। 32
सोरबाया मानसिनि बिसाजनि जेंना माबाफोर होनब्ला बियो निमाहा होजागोन नाथाय गोथार जिउनि जेंना माबाफोर बुंब्ला बियो जेब्लाबो निमाहा मोनथारनाय नङा दाबो आरो फैगोन बोथोरावबो। मा होनदों बेवहाय ओरैबायदि होनदों माने जाया मानसिनि बिसा हौवा जिसु ख्रिस्टनि बेरेखायाव बुंगोन बेहा खेमा दं नाथाय गोथार जिउनि बेलायाव खेमा गैया होनना बुंदों। बेखायनो जों गोदाव सोराव जों बुंलाबाय नङा नंखायना बे होननानै आरो 1 दा बिनि 19 होनदों फर्स्ट थेसलनिकिया चैप्टार 5 and verse 19 फरायलांगोन आङो। बेयाव होनदों गोथार जिउखौ दा खोमोर। ओमफ्राय 20 होनदों जायहा नाबि बायदि इसोरनि बाथ्राफोरखौ बुंगोन बेखौ गुस्थि दाफेन। 21 होनदों नोंसोर गासैखौबो आनजाद लानानै गाहामखौ माव आरो गाज्रि मानिखौ गार। बेयाव होनबाय 1 थेसलनिकियानि 5 दा बिनिनो 19निफ्राय होनदों आरोखि 19निफ्राय 22सिमावहाय गोथार जिउखौ दा खोमोर माने मा जों इनडाइरेक्टलि जोङो बासिया लाबानो साना हौवा लाबानो जोङो मानसिफोरखौहाय इसोरनि बाथ्रा बुंग्राफोरखौ जों डाइरेक्ट नंखायना बिनो थिग डाइरेक्ट नंखायना बिनबाय नालाय जोङो गावनि अनुग्रहखौ जों खोमोरो। दा हर गेजेराव जुदि कारेन्ट थाङोब्ला आन्दां मिन्दां जालायो दांग्रोमनांगौ जायो। बेबायदिनो सोरबा इसोरनि नाबिखौ डाइरेक्ट इनडाइरेक्टलि जुदि नंखायना बिनोब्ला सिनायागारा मिथियागारा साना हौवा बिदिनो गोदाव सोराव डाइरेक्ट नंखायना बिहोनोब्ला बिनि जिबनाव असान्ति जागोन गोजोननाय गैयै जागोन न'खराव दावराव दावसि सफैगोन। बेखायनो इनडाइरेक्ट नंखायना बि दाहोन मानो आंहा एक्सपिरियेन्स दङ जायफ्रा आंखौ नंखायना बि होनदोंमोन बिसोरनि न'खराव गोबां समयसाफोर जादों बेमार हामाखै नाना बाना जाजादों। बेखायनो जायहा सैताननि होनदों बिसोर सैतानजों दैदेनजादों जायहा नंखाय होनदों बिसोरनि न'खराव समयसा फैदों सोर बोरैबा जालाबायदों। बेखायनो साना हौवा मालाबा नंखायना बि दाबुं बाइबेलाव होनदों गोथार जिउखौ दा खोमोर। नों इनडाइरेक्टलि जुदि गोथार जिउखौ जुदि नों इनडाइरेक्ट नों बुङोब्ला नंखाय जिउ होनना बुङोब्ला डाइरेक्टनो अब्ला नोंनि न'खरावहाय इसोरनि अनुग्रहआ बोखारजागोन। इसोरनि अनुग्रह जुदि बोखार जायोब्ला सैताना नोंनि न'आव फैनानै नोंखौ नासयगोन समयसायाव खोख्लैगोन निदानाव खोख्लैगोन। बेखायनो बाइबेलाव होनदों जायहा नाबि बायदि इसोरनि बाथ्राफोरखौ बुंगोन बेखौ गुस्थि दाफेन। 1 थेसलनिकिया 5 दा 20 होनदों नाबि बायदिफोरखौ गुस्थि फिननो नाङा जोङो नोंसोर गासैखौबो आनजाद लानानै गाहामखौ माव। 21 होनदों नोंसोर गासैखौबो आनजाद लानानै गाहामखौ माव माने मा बिनि बुंनाय बाथ्राफोरा बाइबेलजों गोरोबदों गोरोबाखै जों बेखौ नायनो थिनदों बाइबेला गाहामखौ माव आरो गाज्रि मानिखौ गार माने मा जे बाथ्राया बाइबेलजों गोरोबदों बे बाथ्राखौ नों मानिदो आरो गोसोआव लादो आरो जे बाथ्राफ्रा बाइबेलजों गोरोबाखै बेखौ नों एरगारदो। मानोना जों मानसि जानायखौ जों समाव बुंब्रयो जेनेबा जोङो माबा मोनसे बिहरबा जों माबा मोनसे बिहरफ्लाङो एगजामपोल आं थांनायदो बेलेगावहाय गारि साबि बाइक साबि लाबो होनना बुंनाया सियार लाबो होननाय जायो समावहाय समनि गेजेराव आरोखि माने जों मोनसे नङा मोनसे जेनेबा जों दै बिहरनायाव ओइ दै लाबो होनब्ला जोङो सियार बिहरफ्लाङो नोंनो नांगौ मा बाइकनि साबि ओमफ्राय नों मा बिहरखो माबा दैसो बिहरबाय नोंनो नांगौ मा सियार नों मा बिहरबाय जि लाबो मानसि जानायखाय जों समाव बुंब्रयो मानोना जोंनि साननायफ्रा एसे मानसि जानायखाय एसे उल्था फाल्था जायो नालाय समावहाय जोङो बुंब्रयो बे मोनसे जाहैबाय माने इसोरा जुदि बाहायदोंब्ला बे अरायबो थायो ओमफ्राय मोनसे जाहैबाय बुंब्रयो जोङो बुंब्रब्ला बेबो थावरियो ओमफ्राय मोनसे जाहैबाय सैतान बाहायो सैतानाबो बाहायो इसोराबो बाहायो मोजाङाव बाहायो गाज्रियाव बाहायो मोननैबो बाहायनो नागिरो अब्ला बे इसोराबो बाहायदोंब्ला गाज्रियाव बाहायदोंब्ला जों बोरै मिथिगोन जुदि सैतानाबो बाहायदोंबा इसोराबो जुदि बाहायदोंबा बिनि बुंनाय बाथ्राफ्रा बाइबेलजों गोरोबा जागोन अब्ला नों सानदो सैताना बेखौहाय लोगो लादों माने बाइबेलनि बाथ्राखौ बुङो ओमफ्राय उल्थाबो बुङो सिदाबो बुङो उल्थाबो बुङो अब्ला सानदों नोङो बे मानसिया माने मोजाङाव बाहायदों गाज्रियाव बाहायदों होमब्लाबो नों सैताननि होननानै दाबुं ओमफ्राय मोनसेया मा सैताननि
एकदम फुल पावारजों सैताना मावो आन्दायनो सैताननि मावनाया मालाबाबो थावरिया जेरै 2 नम्बर फार्मासि 2 नम्बर हस्पिटाल 2 नम्बर दखाना जेरै थावरिया थिग बिदिनो नोंखाय बे जा सैतानजों बाहायजादों बे मालाबाबो थावरिया ओमफ्राय जों मिथिखागौ मोजां मानसिया मोजां बाथ्रा बुङो गाज्रि मानसिया गाज्रि बाथ्रा बुङो इसोरनिब्ला इसोरनि बाथ्रा बुंगोन ओमफ्राय सैताननिब्ला सैताननि बाथ्रा बुंगोन दाथ' नायदो गोबां नोंखायना बुजिबाय माबा आरो अबेबा फैसा लान्थन दादोंमोननो जोंबो लान्थाव थानांगौ होननानै बिदि गोबां बिदि नेटआव जों नुयो नोंखायना बेफोरखौहाय उल्थां फाल्थां लेक्सार होयो जौ लोंनाया फाप जायानो मा जायानो बिदि बायदि बायदि आरोखि मा जिबौखौनो गोथाङै जाहोनाय ओमफ्राय खानायदों जाहोनाय बायदि बायदि दं आरो मा आं गावनि इउटुबाव हगारखाबाय अलरेडि नोंखायना बे होननानै बेयाव नायनो हागोन माबायदि माबायदि नोंखायना बे बुजिबाय बेखायनो दुस्थ'खा मोजाङा मोजांखा नङासै अमाया अमाखा मैदेरा मैदेरखा दाउ हायथाया दाउ हायथाखा दाउ गिदिरा दाउ गिदिरखा नास्राया नास्रायखा बामिया बामिखा नङासै थिग जोंबो बेखौ सिनायगोन आरो मा बोरमाया बोरमानि गाबखायो मेन्दाया मेन्दा गाबखायो बोरमाया बोरमा मोनामखायो मेन्दाया मेन्दा मोनामखायो हाजारखि बे मेन्दा खोमोननि खुसा बाना मानो बे सिख'नि बे मोनामनाया मोनामखागोन जेरै जाय मानसिया खामानि मावो बे खामानि मावनाय मानसिया मोनामोना मोनामा थिग बिदिनो जाया नोंखायना बेखौहाय मोनामखागोन सिनायखागोन कि सिनायखागोन नों खामानि मावदोंबा नोंनावहाय जिना थाथारखागोन नोङो बेदर जादोंबा नोंनि हाथायाव बेदरा थाबथाखागोन नङासै थिग बिदिनो नोंखायना बिदि बुंनाय बाथ्राफ्राबो सौथुनाय फैगोन आरो मा बेयाव नोंसोर हमनो हागोन नंगौ एबा नोंखायना बे अब्ला हामबायसै आं एक्सप्लेन खालामनायाव भुलफोर जाबायबा गोरोन्थिफोर जाबायबा निमाहा आं खेबसे रिपिट खालामबावनि नोंखायना बिया बुंनाया मालाबा जाफुङा ओमफ्राय नोंखायना बे मालाबा मोजां बाथ्रा बुंनो हाया ओमफ्राय नोंखायना बिया बाइबेलनि उल्था उल्था बाथ्रा बुंगोन ओमफ्राय नोंखायना बिया जे बाथ्रा बाइबेलाव गैया बे बाथ्राखौ बे बुंगोन ओमफ्राय नोंखायना बिया गोबाङाव आन्दायहोगोन ओमफ्राय नोंखायना बिनि बुंनाया मालाबाबो जाफुं नङा ओमफ्राय नोंखायना बिया संसारनि बाथ्रा बुंगोन नोंखौ सोंखारि नङा नोंखौ थुलुंगा होगोनसो बे जाबाय नोंखायना बे नाथाय नंगौ ना बिनि बुंनाया जाफुंगोन नंगौ ना बिया मोजां खामानि मावगोन बिनि फिथाइयावबो थायगोन ओमफ्राय नंगौ ना बिया सोरगोनि बाथ्रा बुंगोन नंगौ ना बिया नोंखौहाय पाप मावनो नोंखौ रायथागोन आरो नोंखौ बादा होगोन सोंखारिगोनबो आरो सिगिगोनबो बेयावनो जों मिथिनो हागोन दे हामबायसै उनाव जुदि जाबायब्ला नोंसोरो नाजावदो ओमफ्राय जायाखैब्ला निमाहा होदो आरो आंनि थाखाय आसा लाफादो जेन साबसिन सिनि बाथ्रा जों बुंनो हायो आरो जुदि मोजां मोनदोंब्ला शेयार खालामबानो जाबाय आंनो लाइकबो नाङा डिसलाइकबो नाङा आंनो खालि शेयारल' खालामजेन बयबो जेन माबायो बुजियो आरो सिनायो हामबायसै गड ब्लेस इउ